जोङो उदालगुरि UPPL डिस्ट्रिक्ट मोनबा ब्लकखौ लानानै उदालगुरि UPPL डिस्ट्रिक्ट बेनि मोनसे मेल जिरायदों बेयाव मेलनि थांखियानो जाहैबाय फैगोन 10 एप्रिलाव जोंहा बेहाय मोनसे सुबुं गौमा जागोन UPPL नि उदालगुरि टाउनावनो गतिके बे सुबुं गौमायाव मोनसे रेलिबो लानाय जादों बाहाय रेली फर प्रोग्रेस होननानै बेवहाय जोंनि UPPL नि गासैबो लिडारशिप जोंनि मानगोनां चिफ सार लोगोसे जोंनि MP सार जोंनि मन्त्रि सार UG ब्रह्म बिथां रोंगोरा नार्जारी बिथां आरो जोंनि चिफ सार प्रमद बर' बिथांमोना बेयाव नुजाथिफैगोन आरो जोङो बेहाय टाउनावहाय रेली खालामनानैहाय दान्दिसे समनि थाखाय जोङो मेल बेहाय जथुमगोन बेनि थाखायनो दिनै मोनसे रिभिउ मिटिं बेयाव जादों प्रिपेरेटरि मिटिं बेयाव आङो नुजाफैदों रेलीनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जे दिनै गोजोन सफैफिनबाय जोङो दिनै जौगानायनि लामायाव दावबायगासिनो दङ जोङो जेरैबो बिथिङाव माने मोजां मोनसे थासारि फैबाय बे थासारिखौ लानानै जोङो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय बे रेली फर प्रोग्रेस होननाय बे रेलीखौ जोङो लानाय जादों गतिके बेबायदि रेलीया जोंना मोनफ्रोमबो UPPL डिस्ट्रिक्टआव जागोन जोंहा 10टा डिस्ट्रिक्ट दं गासै गिबि खेबनि थाखाय जोङो बेयाव उदालगुरियाव जागायगोन बेनि उनाव जोंना सिरियालि जालांबाय थागोन आसाम विधानसभानि जिथु केबिनेट बे पानेरियावहाय गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया BTRनि थाखाय गोबां आसनि फोसावदों बेनि सायाव बियो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ जोंनि बे UPPL BJP आरो AJP जे आसाम सरकार दङ बे आसाम सरकारनि सिगां नैबे सरकारनि सिगां केबिनेट मिटिङा जेब्लायबो सेक्रेटारियेटआवल' जायोमोन गुवाहाटीयाव दिसपुरावल' जायोमोन दिनै बे केबिनेट मिटिंफ्रा दाब दाब जिल्लाफ्राव जाहैदों बिनि सिगां जोंहा क'क्राझाराव जाहैदों एबार उदालगुरियाव जाफैदों क'क्राझारावबो गोबां बेबायदिनो पेकेज बिथाङा फोसावबोदों आरो बे पेकेजनि खामानिया अलरेडि क'क्राझाराव स्टार्ट जाबाय दिनै बेवहाय भेरगावआव फैनानै जोंनि उदालगुरि सिभिल डिस्ट्रिक्टआव फैनानै बिथाङा केबिनेट मिटिंखौ खालामफैनाया खुब गौरबनि बाथ्रा बेजों लोगोसे गोबां खौथि रां गोबां बाहाय माने पेकेज बिथाङा फोसावलांदों बे पेकेजफोरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाबो गुबुन जौगानाय ओनसोलफोरजों माने आगानजों आगान मिलायनानै जौगाफानो हागोन होननानै आं मिजिंथियो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL बे हान्जाया फैगौ 10 एप्रिलाव मोनसे सुबुं गौमा लादों आरो बे सुबुं गौमानि गुबै थांखिया जाहैबाय UPPL सरकारा दिनै जौगानायनि लामायाव जिहेतु आगान होदों BTCखौ सोरगिदिं जौगानायनि जि मोनसे आगान बे आगानखौ लानानै मोनसे प्रग्रेस रेली जों आखायाव लादों आरो बे प्रग्रामाव जों खमावनो जोङो 1 लाख सुबुं गौमा ज' जानायनि मोनसे थांखि हाबाफारि लादों खारन दिनै जोङो UPPLआ BTC सरकार सालायदों आरो बे BTCआव मोनसे रेकर्ड जानो थांदों खारन आसाम सरकारा दिनै जोंनो बोसोरे थांनाय दिनफोरावहाय 700-800 कौटिल' थाखा जों मोननो हायोमोन बोसोराव नाथाय प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै जोङो 63 कौटि रां फान्ड मोननो जों खम जादों आरो बेनिखायनो जों देरहासार आरो थांनाय 2 एप्रिलाव जोंनि भेरगावआवहाय जि मोनसे केबिनेट जदों बेवहायबो जोङो आसाम केबिनेटआ जोंनो गोबां जौगानायनि आसनि होनो हादों बेयाव बिखेखै जों गोजोनथावा जाबाय जों उदालगुरि बासि हिसाबै उदालगुरियाव जों मोनसे मोजां स्टेडियाम मोननो थांदों मोनसे मोजां अडिट'रियाम हल मोननो थांदों जोंनि गिदिर मोनसे समस्या जेतु रेलवे मोनसे फ्लाइअभार जोंहा मोननो थांबाय बे उदालगुरियावहाय आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्लायाव बांसिन दै लोंनायनि अभाब माने असुबिदा जायो बेखौ दिनै बे बाजेटआव 200 कौटिनि मोनसे बाजेट लानानै भैरबकुन्दनिफ्राय ड्रिंकिं वाटारनि मोनसे नेचारेल मोनसे माबा लादों बाजेट पास खालामबाय बेफोरबो गोबां बाजेटखौ नायोब्ला दिनै जोङो UPPLआ देरहासार प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै जों गोबां स्टेट सेन्ट्रेलनिफ्राय फान्ड मोननो हादों बे एकमात्र प्रमद बर'नि नेतृत्वआवहाय आरो बेनिखायनो जोङो नैबे जि मोनसे
जि बिथांखियाव जि मोनसे रेलि लादों बे जाबाय प्रग्रेस रेलि बे प्रग्रेस रेलिया जाहैबाय जोङो UPPLआ मोनसे जौगानायनि लामाथिं होननाय मोनसे टिम्स लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेनिखायनो बे प्रग्रामाव जोंनि उदालगुरिबासिनि गासै रायजो राजाफोरखौ धोरोम राव बासिलायालासिनो गासैबो बे हाबाफारियाव दोलै नोगोरै बाहागो लानायखौ आं जिल्ला कमिटिनि आफादगिरि हिसाबै खावलायदों गुरैयै जे बे प्रग्रामखौ ग्रेन्ड साक्सेस खालामोब्ला खसाखै उदालगुरिया जौगानायनि फारसे खौसेथि आवगायलांदों बेनि मोनसे नेरसोन जानो हागोन उदालगुरि बबे जायगायाव लादों जों उदालगुरिनि डायमन्ड फिल्डआव लादों बे फिल्डआवहाय जोङो बे जि बिथांखिनि जि मोनसे रेलि बेखौ जों बेयाव थाम थिम खालामनाय जादों स्टेट सेन्ट्रेलनिफ्राय फान्ड मोननो हादों बे एकमात्र प्रमद बर'